दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै दिनै गोजोन फुंबिलियाव गुबुन गुबुन जिल्लानि बिबानगिरि नोंथांमोन बयनिबोसिम जोंनि खुलुमनाय, सिबिनाय आरो हामलायनायखौ जासिबाय। फैगोन डिसेम्बर दाननि 20 खालारखालि क'क्राझाराव थानाय बागानसालियाव जा लुफुंनाय बाथौ थानसालि, बेखौ बेखेवनाय जागोन। बे हाबाफारियाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेखेवगोन आरो बे हाबाफारियावनो बिटिसिनि चिफ प्रमद बर'आबो बाहागो लागोन। ओंखायनो मोनफ्रोमबो जिल्लानि आफादगिरि, नेहाथारिखौ लाफानानै बिबानगिरि नोंथांमोन बयखौबो बे हाबाफारियाव फाराफारि बाहागो लानो थाखाय जों गुरैयै खावलायबाय। बे थानसालिखौ जोङो दुलाराय बाथौ गौथुम, लोगोसे क'क्राझार जिल्लाया नारा नाथा नाजानानै लुफुंबाय। बे बाथौसालिखौ जोङो जोंनि मिरु बाथौ थानसालिनि गिबि मावफुंनाय होननानै जों दा बेखौ बुंनो हासै। जोंहा बाथौफुरियावबो, गुवाहाटि बाथौफुरियावबो बे थानसालि लुनाया सोलिगासिनो दङ। बे क'क्राझारनि बाथौ थानसालिखौ जोंनि मिरुनि दालाय मावख' हिसाबै बेखौ लानाय जागोन। बे बाथ्राखौ जों क'क्राझार जिल्लाजों रायलायनानै गरन्थ'आव फैबाय। बे ओंखायनो नोंथांमोना बयबो बेहाय लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाथों, बेनि थाखायनो गुरैयै खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय। दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय मावखुलिनिफ्राय क'क्राझार बागानसालि बे थानसालिखौ बेखेवनो थाखाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ हांख्रायनाय जादोंमोन आरो बे लेखा फैगौ 20 डिसेम्बराव फुंबिलिनि 9 रिंगायाव बेखेवनाय जागोन आरो बे हाबाफारियावनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लागोन। आरो बे हाबाफारियावनो जिल्ला गौथुमनि बिबानगिरि नोंथांमोनखौ बे क'क्राझार नोगोराव समायना बाथौ थानसालिखौ बेखेवनो नाय हाबाफारियाव बाहागो लाफैनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै खावलायहरदों। आरो बेवहायनो फुंबिलि समाव गोजोन आर'जजों आरो बेवहाय सानसेनि हाबाफारि लानाय जादों। आरो बेवहायनो गासैखौबो जिल्ला आफादनि बिबानगिरिजों लोगोसे बाथौ सिबियारि आरो नोगोरनि, क'क्राझार नोगोरनि रायजो राजा, बाथौ सिबियारि नोंथांमोनखौबो खावलायहरदों। आरो जोंनि दौरि, आसारि, लाइमोन, माइनाव गासैखौबो बे हाबाफारियाव बाहागो लाहैनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै खावलायहरदों। आरो दिनैनि बे फोसावहरनाय आरो खावलायहरनाय बाथौ सिबियारि नोंथांमोन, रायजो राजा नोंथांमोननिसिम, जाहाथे बे हाबाफारिया मोजां मोजां जाफुंसार जाथों आरो बेनि थाखाय दिनै जिल्ला आफादनि बिबानगिरिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो थाखाय आरो फिन खेबसेबाव गौथुमनि जानानै खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों, खुलुमबाय। सेरफांगुरि बाजाज श'रुमा क्रिसमासनि धामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा 15 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम क्रिसमास धामाका अफार आरो एक्सेन्सनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट, सराइबिल फेस्टिभ आउटलेट, चिरां जिल्लानि सान्तिपुर फेस्टिभ आउटलेट आरो धुबुरि जिल्लानि तामाहाट फेस्टिभ आउटलेट ब्रान्ड श'रुमावबो खुंफुंजानाय क्रिसमास धामाका अफार एक्सेन्सआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो क्रिसमास धामाका अफार एक्सेन्सजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा। एन्टारप्राइज बाजाज श'रुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै एसुर्ड गिफ्ट हरनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 815872656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।